ओमफ्राय मा गोसाना खारबोनायमोन नों बाजै मानि थाखाय बिदि जानायमोन माबा मोनसे नोंखौ बुयोमोन नामा आदाया मानि थाखायथ' बिदि दा न'आव थांनानै आरो खारफिनसिगोन नामा दा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दा बेहाय जोंहा मिथिं जागासिनो दङ लाना खारनाया नोंनोमोन ना मानि थाखाय लाना खारदों मालायनि हिन्जाव गोनांखौलाय मालायनि फिसा गोनांखाखौ बिदिनो जों रायलायबाय थानायाव एसे बिदिनो गोसो थोलायदोंमोन नामा बिदिनो गोसो थोलाय बायदि जादोंमोन ओमफ्राय लाना खारनाया खैदिन जाखोमोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दायो जों दंफैयो स्पटआव जोंहा एक्स एनडिपि आदामोना नैबेहाय जायबा फिसाय गोनांखा बिसि बेखौ लाना खारदोंमोन बेखौ दा हमबाय 1 मास बारलांबायमोन 1 दान बारलांबायमोन दा बेखौ लाना खारदोंमोन बे दंफैगासिनो दंमोन बरगाव दा बेखौ जों हमना हरबाय माखासे नुथायखौ नुगासिनो जानांगौ नोंथांमोना बे गारि गंसे बे गारि गंसे आरो बे गारि गंसे आरो जोंहा नैबे आदामोनाबो हमदों बायदि मोनदों नोंथाङा दहाय फुङाव माबा खबर फैदोंमोन आरो बे बरबरिनिफ्राय ओमफ्राय आंनावनो फन हरग्रोदोंमोन ओमफ्राय जोङो मबाइलाव ट्रेक खालामबाय मबाइल ट्रेक खालामनानै बरागाव नांबाय जों बिदिनो लकेसन ट्रेक खालामना हमनाय जादों आरो मानो होनबा गथ' दंखायोमोननो गथ' सानै दंखायोमोन ओमफ्राय बे फैनानै गाबनानै बुंफैयो आरो आदा बिदि हेल्प खालाम सारमोन होननायखाय माने बे जेरै बुंदों बेफोरबायदि फुङावबो नोंनि निउसाव बिथांनि निउसाव आपल'ड खालामखादोंमोन ओमफ्राय नै दा रिप्लाय लोगो मोनफिनबायना नोंथांमोना दा हमना मोननानै माबायदि मोनदों गोजोननाय मोनदों दा न'खरनि मानसि फैगासिनो लांनो दा बिदिनो नै दंबावो जोंहा सारमोननाव सोंनि सार नोंथाङाबो स्पटआव थांदोंमोन ना नोंथाङा बे स्पटआव थांनायाव माबायदि दंमोन बिसोरो रुमाव दंमोन नामा बिसोरो बिसोरो सानैबो दर फांथेनानै रुम मोनसेयावनो जमा दंमोन आरो ना जायखिजाया जों बेयाव स्पटआव थांनानै उथियो होननानै जोङो हमना लाना फैनाय जादों दा गासै खोथाखौ जों सोंनाय जाबायानो ओमफ्राय एसेबो साजा होआसै नामा बिथांमोनखौ साजा माने जों दा जेनेबा गोरोन्थि जाखायो जेला होननानै गावसोरबो माप बिनायखाय जों जेनेबा ओरैनो मा बुंनो जों दा बुंनाय खोथाखौथ' जों बुंनो हाला जायखिजाया पानिशमेन्ट हिसाबै ओरैनो एसेबाबो थाबाय होमबाबो जों बिदि रावखौबो जखम जाजासे माबायाखै जाहाथे एसे गियान लाथों मोजां जाथों होननानै जों एसे आरो माबा मोनसे सांग्रांथि होनसै नामा जायफ्रा बिदि सानदों जोंथ' बेखौ बार बुंगासिनो जे समनिफ्रायनो जों गुवाहाटि डिस्ट्रिक्टआव जों जिमान SNDP दं बे जों गासैबो दाख्लैनिफ्रायनो जोङो नुलांगासिनो बा नुबोगासिनो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जों बुंगासिनो दंखायो सोरबा जुदि माबा मोनसे बिदि गोरोन्थि दङबा साइड दान आरो सांग्रां जाना था जुदि बेबायदि गोरोन्थि मावबाय थायोबा जोंनि आखायाव गोलैयोबा जोंनि जुदि SNDPनियाव जुदि केसा जुदि फैयोब्ला जों बेखौ जोङो एकदम सियर जोङो हमथारनांगोन गोजोननाय थाबाय नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय दा बिदिनो जाथाया जाहैबाय जायबा लाना खारग्रा बे सेंग्रा मानसि जुलिबो जायाखै बे सेंग्रा मानसिया जुलि जायै मानसियानो सेंग्रा मानसियानो बे हाबा जाखानाय फिसा सानै गोनांखौ लाना खारदोंमोन दा बिदिनो माखासे नुथाय नैबे गारियावनो दङ माखासेफोरा दा जेनेबा बिसि फिसाय बे गारियाव थाबाय ओमफ्राय लोगोसे सेंग्राया बे गारियावनो दङ दा बिसोरनि गेजेराव मिटिं सोलिगासिनो दङ आरो जोंहा देखायबानो जाबाय नै केमेरामेन गोबां मिटिं जागासिनो दङ दा बिदिनो माखासे भिडिअ लानायबो दङ बेखौ नोंथाङा नुखाबाय जानांगौ दा बेहाय मिटिं सोलिगासिनो दङ दा नै मिटिङा बिदिनो सोलिगासिनो दङ नोंथाङा नोंथांनि बिसिखौ मोनबाय दा नोंथाङा माबायदि फोरमायनो सानो दा आं दा एसे मोजां मोनबाय दिनैनो नागिरदोंमोन दिनै मोनबाय ना दिनैनो मोनबाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ जोंहा एक्स एनडिपि गुवाहाटि नोगोराव थानाय एक्स एनडिपि बिथाङा दानि बावैसो कमप्लेनखौ लाना फैदोंमोन फुङावसो नाथाय दा नै बेलासि समावनो हमनानै हरबाय दिनै कालारा जाहैबाय 22 आगस्ट बे कालार खालिनो मोननाय जादों ओमफ्राय दा नोंथांनि अनजालि बिसिखौ मा लाफिनसिगोन नामा आं लाफिनसै न'आव लांगोन आं ओमफ्राय नोंथाङा मा बुंनो सानो जेनेबा थाफिननो गोसो नङा गैया थाफिनसै मा नाम मोन्दोंमोनलै आदा ननिता ब्रह्म नोंनिया आंनिया अलित ब्रह्म ओमफ्राय एक्स एनडिपिखौ माबा मोनसे साबायखर बावनो सानो नामा साबायखर आं बहुद रोजा साबायखर बावबाय आं आरो इयुनाव बेबायदि खालामबाथाय इयुनाव बेफोरबायदि खालामबाथ' आरो माबा जानाय नंला आरो कनसिडार गैला नोंथांमोना नुबाय जानांगौ नैहाबो जोंहा एक्स एनडिपिफोर दङ गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय एक्स एनडिपि बिथांमोनानो हमदों लोगोसे दा बेहाय मिटिं सिटिं जाखांबाय आरो मिटिं जाबावनो लागा दङ ओमफ्राय दा नोंथाङा बिसिखौ न'आव लांफिनसिगोन नामा न'आव लांफिनगोन न'आ मा जायगायाव होनदोंमोनलाय न'आ बाक्सा डिस्ट्रिक्ट बरबरिनि साहा ओमफ्राय मा गोसाना खारबोनायमोन नों बाजै मानि थाखाय बिदि जानायमोन माबा मोनसे नोंखौ बुयोमोन नामा आदाया मानि थाखायथ' बिदि दा न'आव थांनानै आरो खारफिनसिगोन नामा दा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दा बेहाय जोंहा मिटिं जागासिनो दङ दा बेहाय माखासे मिटिं लिंगासिनो दङ
आरो जायफोरा बिदि खालाम सान्दों बिथांमोना सांग्रां जाबानो जाबाय नङाबा हमजाजोबगोन आरो मानजिजागोन लाना खारनाया नोंनोमोन ना मानि थाखाय लाना खारदों मालायनि हिन्जाव गोनांखौलाय मालायनि फिसा गोनांखाखौ बिदिनो जों रायलायबाय थानायाव एसे बिदिनो मिलामिसा जानानै एसे गाज्रि जादोंमोन गोसो थोलायदोंमोन नामा बिदिनो गोसो थोनाय बायदि जादोंमोन ओमफ्राय लाना खारनाय जादोंमोन ओमफ्राय लाना खारनाया खैदिन जाखोमोन दा दिनै 28 दिनसो जाबाय ना मा नाम नोंनिया राजिब ब्रह्म राजिब ब्रह्म मा गामि मोनसेनिखा आंना गामिया एसे गोजान मा गामि खोन्था आंना पाखामारा पाखामारा ओमफ्राय दा नोंथाङा माबायदि मोनो जेनेबा दा हमजाबाय नोङो दा एक्सन डिभिजों एक्सन डिभि मोना बेखौनो मोनदों बिदि रावबो मावना मालायनि बिदि लाबोनाङा गाज्रि जायो मालायनि संसारखौ सिफायना होनाय जायो दा एक्सन डिभिनि सासनखौ माबायदि मोनखो नोंथाङा बिसोरथ' मोजाङैनो बुजादों आदामोना ओमफ्राय बिदि आदामोना पानिसमेन्ट होयो बिदि खालामनाङा आरो गाज्रि खालामोब्ला बिदि रावनिबो हिन्जाव बिदि लाबोनाङा बिदि खालामनाङा आरो ओमफ्राय गुवाहाटियाव फैनाया ओरैनो खैदिन जाखोमोन गुवाहाटियाव फैनाया आंना 22 दिनसो जाबाय नामा 22 माथो मास मोनसे बारलांबाय होनदों देर मास जाबाय मा मावगासिनो दंमोन दा बेखौ लाबोनानै दाथ' जेबो मावाखैमोन ओरैनोसो दंमोन फैसा लाबोखादोंमोन नामा फैसाया दंमोन ओरैनो आंनाव 10,000 बेसे 10,000जों मास मोनसे जानो हादों बोरै जाबाय आरो खस्थ' मस्थ' मा गोसो जानानै खारबोनाय नोंसोर हमजागोन होनना मिथियाखैमोन नामा उनाव हमजागोन होनना मिथिदोंमोन मिथिनायालाय मानोथ' लाना खारनाय भुल जाबाय गोरोन्थि मावनाय नोंथ' आरो हाबाबो जायाखै मा हाबा जायाखै हाबा जायालासिनो मालायनि हिन्जावखौ मानो लाना खारदों नोंलाय मा होनदों गोदानसो जानानै गोरोन्थि मिलामिसि माथो मैगं ड्राइभारमोन नामा नोङो माने गारि सलायनाय फाजनो लाइन लानानै लाबोदों आरो ना